Welcome to back my Raju Donsi YouTube channel. Hello लोगोफोर आङो आंनि राजु दनसि YouTube channel आं गासिबो बरायना लाबाय आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव आं नोंथांमोननि सिगाङाव माने एसे बेलेग स्टाइलनि भिडिअ लाबोयो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बेलेग स्टाइलनि भिडिअ लाबोनो नागिरदों माने जोंहा नै आंनि खाथियाव थाफानाय जेनेबा आंनि बिदाबो जायो जोंहा बिहावा मैया जोंनि नोलोबारि एरियायाव नोलोबारि जायगायाव आरो नोलोबारि सेन्टारावहाय माने मोनसे हटेलाव साहा लोंनायाव माने मबाइल मोनसे बावबोदोंमोननो बेखौहाय माने बिथाङा माने मोनफिननाय जायाखै मबाइल दखानावबो सोंहैफिननाय जादोंमोननो बेनावबो माने सोंहैफिननायाव जेनेबा दखान मालिकाबो मिथिया होननानै बुंनाय जादों आरो बेनिखायनो जुदि अबेबाफोर जुदि लामायाव गलांबायनायाव जुदि सोरबाफोर मोनबाय बायदोंबा जोंहा नैबे बिहावसा माने होफैनायखौ लुबैदों जाय बिथाङा मोनदोंमोन जुदि मोननायनि बिनिमयाव जुदि सोरबाफोरा होफैफिनोबा माने जोंहा बिहावसा मबाइल मोननायनि बिनिमय माबा मोनसे उपहार होनो नागिरदों आं बे साहा नोलोबारि गामिनि धनेस्वर नार्जारि आंनि नामा मैया मोनाबिलियाव 6टानिफ्राय 7टासो समाव मोनसे हटेलाव जों साहा लोंबाय दंमोन आलासि सासे लोगो लानानै दा बे लोंनायावनो आं फनबो थुनानै मारिनानै टेबोलाव दोनफ्लांनांदों ओमफ्राय टेबोलाव दोनना आं पकेटाव सोफ्लांखोना सोफ्लांदिया आं गोसोआव गैला माने हटेलनिफ्राय ओंखारबाय आं बाइकआव गाखोबाय बाइकआव गाखोना नैबे गाहायनि पकेटावसो लाफ्लांदोंमोन नामा ओमफ्राय आं सिदा न'आव थांबाय न'आव थांना आं बाइक मबाइलखौ नागिरबाय गैया आं माने दखानाव फैफिननाय जायो फैफिननानै आङो दखानाव खबर लाबाय बेयाव रावबो मोनाखै होनबाय दा रावबो मोनाखैबा सोरबा मा बुंनो खिन्थु आं सोरबा मोननायखौ जेबो दायनिगिरि होनना साना माने आंनि पकेटनिफ्राय गबाय नालाय बेफोर मोनसे बुस्थु बेखौ बयबाबो खनखागोन खिन्थु खननानै लानायखौबो आं धन्यबाद जासिदों नाथाय आं नैबेखौ मोनसे धन्यबाद जासिबावगोन जे आंना बे मबाइलाव सिमाव माने बहुद नाम्बार दङ गोनां खारन आं बे नोलोबारियावसो समाजारि खामानि मावो नालाय बेखायनो आंनि सिमखौ लुबैदोंमोन आरो थ' सिमखौ होफैयो मबाइलखौ ला बेखौ आं जेबो दाय हमा आरो सिखाव नङा बियो खिन्थु होफैफिनोब्ला बेखौ धार्मिक मानसिया सानना लागोन बेनिफ्राय जुदिहाय मबाइलबो सिमबो होयोब्ला आं बेनो फैसा 3000 हरगोन बेखायनो जेबो दाउट लानो नाङा आरो बेखौ थैजासिम सासे धार्मिक मानसि हिसाबै आंखौ सापर्ट होनाय हिसाबै आं बेखौ गोसो गोरबोआव सोना लागोन आरो बेखिनिखौनो आं बुंबाय जेबो गिनाङा खारन नों सिखाव नङा जायबाबो बुस्थु मोनसे गनायखौ खनखानांगोन खिन्थु आंनो मबाइलखौ होफै बा मबाइलखौ लानो मबाइलखौ आंनो सिमखौ होफै आरो मोननैबो होयोबा आङो गोसो गोरबो सिं इसोरनि खाथियाव माबानानै आं बेनो फैसा 3000 प्राइज हरगोन मोनसे खावलायनोसै गासैबो आंनि भिउवार्स बा आंनि माने लोगोफोर नोंथांमोन आंनाव माने फेसबुक पेज नायग्रा आरो आंनि इउटुब चेनेलाव जायफोरा बिथांमोनहा लोगो आं बिथांमोनखौ गुरै खावलायगोन बिथांमोनाबो हाजासे जेसेबां हायो नोंथांमोनाबो सापर्ट खालाम मानो होनना बुंबा दानि जुगावथ' मबाइल नङाबाथ' मानसिया जेबो माबा मोनसेबाबो खामानि मावनो हाया नालाय ओंखायनो बिथाङा गावनि गोदै रावजोंनो बयखौबो खावलायदों जुदि सोरबाफ्रा जुदि मोनबाय बायदोंब्लाबो होफैफिननायखौ बिथाङा लुबैदों मानो होनना बुङोबा जाय बिथांमोनहा मोनदोंमोन बिथांमोनहा होफैगोन बिथांमोननोबो मोनग्रानोबो माबा मोनसे उपहार होननानै बिथाङा खावलायबाय बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन जे सोरबाफोर जुदि मोनबाय बायदोंबा माने आं स्क्रिनाव आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होना होदों जुदि नोंथांमोनहा मोनबाय बायदों माने बे कन्टेक्ट नाम्बाराव जगाजग खालामनानै माने लोगो हमनानै बिथांखौ लोगो हमनो हागोन बेनिखायनो आं नोंथांमोनखौ गुरै खावलायो जुदि नोंथांमोना जुदि मोनदोंबा होफैनायखौ आं गुरै खावलायो बिदिबा लोगोफोर दिनै आं भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानासै बेखिनिखौनो आं नोंथांमोननो मेसेज होनो होननानै दिनै भिडिअखौ खालामनाय जाबाय थिग আছে लोगोफोर दिनै बिदिबा आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय नोंथांमोना जुदि मोनोबा खालि नैबे स्क्रिन नाम्बारावल' कन्टेक्टखौ खालामनानै जगाजग खालामनानै मालखौ होफैबानो जाबाय